Hello everyone, so जों दिनै क्लास 10 नि मेथ्स नि एक्सारसाइज 4.2 नि क्वेश्चन नंबर 6 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो नंबर 5, नंबर 4, नंबर 3, नंबर 2, नंबर 1 जेसेबां क्वेश्चन्स दंमोन बे गासैबो आं सल्व खालामनानै होजोबबाय। जुदि नोंसोर बेखौ नुवाखैब्ला नायनोब्ला नैबे खनानि आइ बटनाव थां, नङाब्ला पिपिटिनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन। अके, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। सो जों दिनै क्वेश्चन नंबर 6 खौ नायगोन। बिनि क्वेश्चन नंबर 6 आव मा सोंदों सिगाङावनो जों गिबियाव बुजिना लाग्रोनि। अके, क्वेश्चन नंबर 6 आव बेखौनो बुंदों, सिम्पली आं बुजायगासिनो दं, नोंसोर मोजां गोसो होना खोनासं। क्वेश्चन नंबर 6 आव मोनसे इन्डास्ट्रिया, मोनसे दारिमिना मा बानायो? दैहु बानायो। दैहुखौ माबायदि बानायोनो? थि बिबांनि दिहुनो। सानसेयाव 10टा दिहुनोब्ला 10टायानो जागोन, बियो 10टानि बारा जाया। सानसेयाव 20टा दिहुनोब्ला 20टायानो जागोन, बिनि बारा जाया। माने बिसोर दैहु फिक्स बिबांनि थि बिबांनि दैहु बानायो। बे खोथाखौ बुंदों। अके, गिबि कन्डिशन बेखौ बुजिबाय जोङो। बेनिफ्राय मा होनना बुंदों? गंसे दैहुनि दामखौ बुंदों दानिया। गंसे दैहुनि दामखौ माबायदि होदों बिसोरो? गंसे दैहुनि दामा माबायदिनो? सानसेयाव गासै बेसे दैहु बानायो? बै दैहु बानायनायनि फाननैनि बेसे बारा जायोनो? फानथाम जायोनो। बुजिदों? 3 more than twice the number of articles produced on that day. माने आं बुजायनो थांगासिनो दं। एग्जाम्पल हिसाबै लानि, हमना लाबाय सानसेयाव गासै मोनब्रै दैहु बानायबाय बियो। मोनबेसे दैहु बानायो? सानसेयाव मोनब्रै। होमबा बे गंसे दैहुनि बेसेना बेसे जागोननो? मोनब्रै दैहु बानायबाय नालाय, बे मोनब्रैनि फाननैया बेसे जागोन? ट्वाइसआ बेसे जागोन? ट्वाइसआ फाननैया 8 जागोन ना जाया? 8 जागोन ना? बिनि फाननै बेसे दैहु बानायो बिनि फाननैनि मोनथाम बारा होनना बुंदों। माने 3 प्लास जादेरगोन। होमबा जोंहा बेसेबां जागोन? दामा 11 थाखा जागोन। गंसे दैहुनि दामा 11 थाखा, 11 थाखा, 11 थाखा जागोन। बुजिजोबबाय कुइसन्सखौ? सानसेयाव बेसे दैहु बानायो? मोनब्रै बानायोबा मोनब्रैनि फाननैनि बेसे बारा जायोनो? फानथाम बारा जायो। होमबा मोनब्रै दैहुनि फाननैया बेसे जायो? 8 जागोन। जुदि मोनबा दैहुनि फाननै होनबा जोंहा बेसे जागोन? बेसे जागोन? 10 जागोन। होमबा 10 नि बेसे बाराबाव? 3 बारा। माने बेसे जागोन? गंसे दैहुनि बेसेना 13 जागोन। आं सानो कुइसन्सखौ बुजिबाय नोंसोरो। दा जोंहा बेवहाय उल्था जोंनावसो सोंदों बिसोरो। मा सोंदों? गंसे दैहुनि दामखौ सोंदों, बेनिफ्राय सानसेयाव बेसे दैहु बानायो बेखौ सोंदों। जायखौ सोंदों बेखौनो हमनांगौ दै बे कुइसन्सआव। होमबा जोङो सानसेयाव बेसे दैहु बानायो बेखौ जोङो मिथिया नालाय, जोंखौ सोंदोंसो बिसोरो, जों मा होननानै हमना लागोन? X होननानै हमना लागोन। गासै बेसे दैहु बानायो? X। मोनबा दैहुनि जायगायाव जोङो X होननानै हमना लागोन। जोंखौ सोंदोंसो नालाय। होमबा माबायदि जागोन? स' नाय, हमबाय, लेट, इंलिस मिडियामना लेट लिट दै। सानसेयाव बेसे दैहु बानायो? अके, बेखौ जोङो मा हमसै? X होननानै हमसै। सानसेयाव बानायनाय सानसेयाव बानायनाय दैहुनि अनजिमाया X, गासै Xथा दैहु बानायो होननानै हमना लाबाय जों। नाम्बार अफ आर्टिकल्स produced, इंलिस मिडियामना बेखौ लिरबानो जाबाय पार डे बि बेसे होनना हमना लाखो जों? X होननानै हमना लाबाय। थ' जों दानिया लिरदो सोंलु बायदिब्ला। जोबोद गोरलै। एकर्डिं टु कुइसन्स लिरबानो जाबाय। सोंलु बायदिब्ला मा होनदों? आं दानि बावैसो बुजायलांनायखौनो होनदों। सानसेयाव गासै बेसे दैहु बानायो बिनि फाननैनि 3 बारानो। ट्वाइस द नाम्बार अफ आर्टिकल्स प्रड्यूस्ड अन दैट डे बा 3 more। अके, होमबा सानसेयाव बेसे दैहु बानायो? X। X नि फाननैया बेसे जायो? 2X जायो। गोसोआव लाखि। X नि फाननैया। दहाय आं बुंदोंमोन ना, जुदि दैहुखौ मोनब्रै बानायोब्ला फाननैया बेसे जायोमोन? 8 जायोना जायोनामोन? 2 जों माल्टिप्लाइ खालामबानो मोनो। थिग बिदिनो सानसेयाव जुदि बानायनाय दैहुआ X थाबा, जोङो बै X जों 2 माल्टिप्लाइ खालामनांगोन। मानि मा मोनगोन? 2X मोनगोन जों। बेसे बारानो? 3 बारा। अके, बुजिबाय ना? बे जाबाय मा? सानसेयाव बेसे दैहु बानायो? गंसे दैहुनि बेसेन। सानसेयाव बेसे दैहु बानायो? बिजों लोब्बा लाखिनानै गंसे दैहुनि बेसेन। दिस इज द प्राइस अफ 1 आर्टिकल। अके, होमबा एकर्डिं टु कुइसन्स मा होनना बुंदों?
बै सानखालि हमना लाबाय बै सानखालि बेसे दैहु बानायदों बे दैहु बानायनि गासै बेसेना बेसे जादोंनो 90 जादोंनो 90 होमबा गासै दैहुनि बेसेना बेसे जादोंनो 90 जादोंनो थारमाने मा बुजिदोंना बिसोरो गंसे दैहुनि बेसेना बेसेबां 2x + 3 नङा होमबा बे जाबाय गंसे दैहुनि बेसेन गासै बेसे दैहु बानायदों x बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ खालामनानै बेसे मोनदोंनो 90 मोनदों बुजिदोंना थारमाने आं बुजायगासिनो दङ गंसे दैहुनि बेसेनखौ जों बेसे मोनखो 2x + 3 मोनबाय बेबायदि गंसे दैहुनि बेसेनखौ बे गासै दैहुनि बेसेना बेसे दैहु बानायदों बे गासै दैहु बानायनायनि खरसाया बेसे जादोंनो 90 जादोंनो गासै बेसे दैहु बानायदों एक्सट्रा दैहु बानायदों होमबा गासै बेसे दैहु बानायदों गंसे दैहुनि बेसेना बेसेबां बेजों माल्टिप्लाइ खालामबानो जोंहा गासै दैहुनि बेसेनखौ मोनगोन एग्जाम्पल हिसाबै लानि गंसे कलमनि बेसेनखौ जों 10 थाखा हमना लाबाय होमबा बेबायदि 15था कलमनि बेसेना बेसे जागोन 15 जों माल्टिप्लाइ खालामबानो जाबाय जों बेसे मोनगोन 150 बे जाबाय गंसे कलमनि बेसेन बे जाबाय गासै कलम होमबा बे जाबाय जोंहा गंसे दैहुनि बेसेन बे जाबाय गासै दैहु अके बिसोर मोननैजों सानजाबनानै माल्टिप्लाइ खालामनानै जों मा मोनगोन गासै दैहुनि बेसेनखौ मोनगोन बुजिबाय ना I think it is clear so next नायलांदो होमबा ब्रेकेटखौ बोखारदो x जों 2x जों जोंहा 2x² जागोन माल्टिप्लाइ जानानै x जों 3 जों बियो 3x जागोन इकुवेल टु बेसे 90 स' जों बेखौ नैबे महराव लाबोगोन ax² प्लास bx प्लास c इकुवेल टु 0 बे महराव लाबोगोन ओरैबायदि गोरलै बेनि थाखाय जों बेखौ ओरै बारहोसिगोन बारहोबा जोंहा बिदि जासिगोन नै बिथिं जेबो गैला नै 0 जाबाय बे प्लासमोन बिथिं माइनास जाफैबाय बियो बेखौथ' नोंसोर मिथिखायो दानिया जों बेखौ जौगानाय समानथाय फर्मुला बाहायनानै जौगानाय सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै बाहाय फेक्टराइजेसन मेथड जों बेखौ सल्भ खालामगोन अके फेक्टराइजेसन मेथड जों माब्रै सल्भ खालामो बेखौ नायोबा नैबे खनानि आबेतनाव थांनानै नायबानो जाबाय नाम्बार 1 नि जेसेबां कुइसन्स दं बेखौ नाय होमब्लानो बुजिगोन नोंसोरो आं फेक्टराइजेसन मेथडजों अलरेडि खालामना जोबखांखाबाय अके होमबा फेक्टराइजेसन मेथडजों सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों जों बोरै x नि भेलु दिहुनगोन बिनि थाखाय जों मा खालामो x² नि थाफानायजों हारसिं थानाय कनस्टेन्टजों माल्टिप्लाइ खालामग्रोयो x² नि थानाया सोर 2 हारसिं थानाया सोर 90 बिसोर मोननैखौ माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनगोन जोङो 180 मोनगोन फार्स्ट स्टेप दाना थार्ड स्टेपआ मा x जों थाफानाया सोर 3 अके x जों थाफानाया बेसे जोंहा 3 बे जाबाय सेकेन्ड स्टेप फार्स्ट स्टेपआ जाबाय माल्टिप्लाइ खालामनानै मोननाय बेनिफ्राय सेकेन्ड स्टेपआ जाबाय x जों थाफानाया सोर बेखौ नागिरनाय दानिया थार्ड स्टेपआव मा खालामनांगौ ओरैबायदि मोननै अनजिमा नागिरनांगौ जायखौ जोङो माल्टिप्लाइ खालामबा जों बेसे मोनो 180 मोनो नाथाय जों बे मोननै अनजिमाखौ मा खालामोब्ला प्लास खालामलायोब्ला बा माइनास खालामलायोबा जोंहा बेसे मोननांगौ 3 मोननांगौ होमबा जों बेबायदि अनजिमा नागिरनि एग्जाम्पल हिसाबै 15 × 12 जानो हागौ नामा नायनि जोङो 15 जों 12 जों जोंहा 180 जागोन ना जाया अके होमबा जोंहा 15 जों 12 जों बेसेबां जायो 180 जायो बेनिफ्राय 15 निफ्राय 12 खौ माइनास खालामलाय नों बेसे मोनो 3 मोनो होमबा जों 15 आरो 12 खौल' लानो हागोन बेवहाय जेखौबो लानो हानाय नङा अके बुजिबायना बयबो क्लियार जाबाय अके स' नायलांदो होमबा जों मा खालामसिगोन 2x² बे 3x नि जायगायाव जों मा लिरनो हायो दायो मोनसेखौ 15x आरो मोनसेखौ मा लिरनो हायो -12x लिरनो हायो होमबासो जोंहा मा मोनगोन 15x निफ्राय 12x खौ माइनास खालामबासो मा मोनगोन जोङो 3x मोनगोन ना जोंहा मोनसेया 15x जागोन मोनसेया माइनास बेसेबां जागोन 12x जागोन क्लियार मोनसेया 15x मोनसेया मा जागोन बे 3x नि जायगायाव 3x नि जायगायाव मोनसेनि जायगायाव 15x मोनसेनि जायगायाव मा लिरनो हागोन 12x होमबासो नों माखौ मोनगोन 3x बेनिफ्राय माइनासआ माइनास 90 आ 90 इकुवेल टु 0 0 क्लियार बुजिबाय नङा होमबा एसे आलादायै फोरोंबाय आङो सिगांनि भिडिअ'आव आं एसे आलादा फोरोंदोंमोन जेबो नङा बिदि डाइरेक्ट लिरबाबो होमबा दानिया मा खालामनांगौ नोङो कमन लानांगौ कमन बेजों कमन लानांगौ बेजों कमन लानांगौ होमबा कमन लालाय नोङो कमन लालाय बेवहाय x दं बेवहाय x मोननै दं मोनसे कमन लाजायो 2 जों 15 जों जोङो कमन लानो हागोन ना हाया मानो हाया 2 आ 15 खौ डिभाइड खालामनो हाया ओंखायनो जों मा खालामसै x खौल' कमन लानोसै होमबा सिङाव मा थागोन जोंहा मोनसे x थाबावगोन होमबासो x जों x मा जागोन x² जागोन ना आरो बेवहाय 2x² मोननांगौ ओंखायनो आं मा लानांगोन 2x x जों 2x जों माल्टिप्लाइ खालामबासो नों मा मोनगोन 2x² मोनगोन
बेवहाय x आ अलरेडि थांखाबाय बेयाव 15 ल' होबाबो जासिगोन नोंहा x जों 15 जों 15x क्लियार बाव मासिन दं माइनास दंबा माइनास हो बेनिफ्राय बेवहाय नायदो बेवहाय मा जाखागोन नै बेवहाय 2x + 15 फैदोंना बेयावबो 2x + 15 फैखागोन जेबो टेनसन लानाङा नोङो फैखागोन बियो बेवहाय मा लायोब्लाल' नैबेखौ मोनगोन बेखौल' होना होदोदो बेवहाय मा लायोबा नैबेखौ मोनगोन 6 लायोबा मा होनो 6 जों 2x जों माल्टिप्लाइ खालाम नोङो मा मोनगोन 12x मोनगोन 6 जों 15 जों माल्टिप्लाइ खालाम मा मोनगोन नोङो 90 मोनगोन क्लियार जाबाय होमबा दानिया बेजों कमन लादो 2x + 15 कमन लाबाय आरो कमन लाबा मा थासिगोन सिङाव x - 6 थासिगोन ओके क्लियार जाबायना बयबो आं सानो क्लियार जाबाय भिडिअखौ पज खालामनानै बेफोर गासिखौबो नोट खालामनानै ला भिडिअखौ पज खालामनानै होमबाना नोंसोरो मोजां लिरनानै लांखाबा बुजिखागोन आं बेखौ खोमोनसै ओके होमबा नाय आं बेखौ बाव लिरफिनसै बाव जायगाया एसे दिगदार जाबाय x - 6 = 0 जों बिनिफ्राय मा लिरनो हासिगोन आइदार बर'निया आइदारखौ लिरना इंलिस मिडियामना आइदार लिर आइदार 2x + 15 = 0 नङाब्लानि जायगायाव अर लिरबानो जाबाय इंलिस मिडियामना x - 6 = 0 x - 6 = 0 क्लियार स' x नि भेलु दिहुनबा बेखौ बैथिं बारहोबा मा जागोन बियो -15 जागोन ओमफ्राय बाव 2 दंदेरमोन बे 2 खौ बैथिं लांबा मा जागोन बियो डिवाइडार जाहैगोन माने -15/12 मोनहैगोन जोङो बेखौ बैथिं बारहोदो बे बेसेबां जागोन +6 जागोन बियो क्लियार +6 जागोन मा नायदो नोङो नायदो नोंहा नैबे जाथावना नङा नट पसिबल जाथावना नङा होनना लिरना ला मानो जाथावना नङा x आ मामोन x खौ जों मा हमदोंमोन सानसेयाव गासै बेसे दैहु बानायो बै दैहुनि अनजिमाखौ जों x होननानै हमना लादोंमोन ना we suppose number of articles per day was what x होमबा दैहुनि अनजिमाया बोरै माइनास जानो हानो दैहुनि अनजिमाया माइनास जागोन गंबेसे दैहु दं बेखौथ' जों बुंनो हाया नैबावदो जों डाइरेक्ट बुंनो हागोन दैहुआ बेसेबां 6टा होनना डाइरेक्ट बुंनो हागोन बे जाथावना नङा therefore दैहुनि अनजिमाया सानसेयाव बेसे दैहु बानायो दैहुनि अनजिमाया नाम्बार अफ आर्टिकल्स दैहुनि अनजिमाया सानसेयाव बेसे दैहु बानायो बेसे 6टा आरो सोंबावदों गंसे दैहुनि बेसेना बेसेबां गंसे दैहुनि बेसेनखौ जों दहाय बेसे मोन्दोंमोन 2x + 3 होननानै मोन्दोंमोन ना होमबा बेवहाय पुट खालामबानो फज'बानो जों गंसे दैहुनि बेसेनखौ मोनबाय ओके गंसे दैहुनि बेसेना बेसे गंसे दैहुनि बेसेनखौ आं दहायनो खोन्थादोंमोन ना गंसे दैहुनि बेसेनखौ मा होनदोंमोन बिसोरो गासै सानसेयाव बेसे दैहु बानायो बिनि फाननैनि 3 बांसिन माने जों मा मोन्दोंमोन 2x + 3 मोन्दोंमोन सानसेयाव गासै बेसे दैहु बानायो बिनि फाननैनि बेसे बांसिन 3 बांसिन बेमोन गंसे दैहुनि बेसेना होमबा x नि जायगायाव बे 6 खौ पुट खालाम होमबानो नोङो गंसे दैहुनि बेसेनखौ मोनबाय 12 + 3 गासै बेसे 15 स' बेखिनियानो गंसे दैहुनि बेसेना स' भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालामदो आरो बुजियाखैब्ला मानो बुजियाखै मबे पार्टआव बुजियाखै खनसे कमेन्ट खालामनानै खोन्था आं मोजाङै बुजायफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बेनिफ्राय जेसेबां हायो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै हो जेसेबां हायो जाहाथे बिथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानैनो आरामसे सोलोंनानै लानो हायो उइदाउट एनि खस्थ' खालामालासेनो अके स' आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गोजोनथों